जागोना जायाखैब्रा है जाबायलै बारा देलायनो हाया है एसेबां हारसिं हारसिं मोसाबाय आइडिया salah suara lebih punya leng nabi nama aku. Tak salah suara. Tuh, jujur. Salah suara. Mama sana jadi biri punya ni. Oh belum nabi nai. Loङाखैलै आफा हिन्जावबो लाबोनो रोङा माबो लाबोनो रोङा सुवाद ओइ मालायफ्रा लाबोनायखौ नुवाखै नोङो मालायफ्रा लाबोनायखौ साला र'लै आफा दंनायालाय दंमोनलै ओमफ्राय नाथाय एसे मार माहाजोन मा माहाजोन दाहाजोन बिलाय लाबो रौलु लाना होसोबालाय सोर' बिफाया सोरनि बिफा आंनियालै आंनिया बेखौनो गिद' चान्स मोनबानो लाना फैखा थांसै आं बापा लोगो हमनो तात आइया एसे आथुर ओइ इयो पाउडार हुगारासिनो थांसै नोङो फाग्ला पाउडार हुगाराबो ओरैनो जाया ओइ र' इयो गथ'लै माबायदि लिरलै जायालै थ' जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय Oi, đâu gila? Sini yuk, kasih dah berada. Asun, ayo. Oi, ang lain gila. Ayo. Tu.
आंलाय र' बावदो फाग्ला साला हिनजाव मानसि बायदि मोनदों माने रे थांहोग्रो नों साला Hey! Aduh, bay! Jelas suat. Masa angin permisi menegara nos ngap na gitu bay. Hah? Be khawle ma jakhı bilay. Na soरबा सिख्लाजों गुदुंना हरजादों. नङालै आफा दहाय सासे सेंग्राखौ लामायाव एरनो होननानै सोंहरजादों साला नों आंनि बिबु खिबु गासिबो जाजोब्बाय जौ नों साला दिनैनिफ्राय लकडाउन हामलाथाय इयावनो सोरखौ बायदि मोनगोन सोर